जोंहा पाहार बेरायफैदों नै लोगोफोर बेम्बु लायनो फैदों लांफैनो फैदों जोङो बेम्बु मोनो नालाय बै मोनसे जायगायाव ओमफ्राय बेखौनो नायहैनोसै लोगोफोर मोनो ना मोना सपा नायनो फैनाया नै दाना बेम्बुबो नायनो फैलायबाय लांनो जा मोजांखा जायगाया पाहारनो जे सेखानै नायदो लोगोफोर ओरैबायदि मोजां बिथिंजायबो हाजो गोजा नै थुरिबारिबो लायबावसो नै औ खासि बिबारबो दङ नै लोगोफोर रिल्स लानोबा फैदो बयबो दख'ना गाननानै बिराद मोजांनो जा दं नै खासि बिबारबो ayo din trending ko kasi na ito sa mira गामियावसो आरोना बिथिंजाय हाजो नालाय हाजोआव गायग्रा औवानि मेवा लांनो फैदों लोगोफोर ओरैनोथ' मोनोमोन दिनै मोनो ना मोना नायनोसै थांगासिनो दं मोनो ना मोना नायनोसै दिनै दुब्लिबारिया जि मोजांखा हाजोनि गाहायाव दुब्लिबारि जा साइसखा आयौ जि मोजांखा हाजोखौ गाहायसो नुलायलायो मबाइलाव जि मोजांखा नै हाजो खाथियाव नांजाबनायाव न' जादों मालाय मोजांथार आंहाबो थानोसो लुबैलायो लामाया नै दावखोलायनाय मोजांथार गामि सिं दखानबो दं पाहारावनो संसार जानाय आरोना हाजोआवनोखा न'आ मालाय आनारस निगम कला गामिनि नामा निगम कलानो लिरनाय दं आरो साइनबर्डआव हाजोआवनो गय बिफां गिदिर गायनाय गोजा जि मोजांखा गामि दुब्लि हाजो बिदि आनारस बागान गोजा रैमालि बागान गोजा न'आवबो बर'फोरबो दं नामाथाय जायगाया जि मोजांखा दखान दं आरोना लोगोफोर गावबागाव दखान बेहायनो थालिर एरिबो फानदोंमोन बेयाव मोनसे खेबबोनो रोङासै जे दखान बेहायनो दखाना नायनोसै मा दं आयौ थासुमलि मा दं मा दं खालामनांगौ কিবা কয় itu kipu আচ্ছা নিকলা দে Sibro besar
Lalu bu. Lalu. Cinta? Oh, cinta. Dugiman baga. Dugi baga deh. Wala ikat. Ikat kat. Gakhir lo tuh kayak teman. Oh, paling keren tuh. Yang nama Manila nang bener nih. Alina? Wakil lo kan? Ada. Kanin nama. Malah pas kanin nama ini ya. Sana. Itu karasil? Coba. Malah banis nama teh. Ketia Rita. Ketia. Jadi kursi. Aji katus. Ini kayak orang main. Parah kita. Ro, আমি দি দিম আমার এটা লো আরো ওই এটা লইলো আরো এটা লো এটা দি जुमब्रा जों जानो नै खोलादो फानलुआ नङाबा बैहायबो दं नामा अबा बे फिसाखौ लादो मोनगोन बायदि नुदों माथो गोरानै लादो मोजां नुदों आलु नुला अ केजि किमान माराते तो किती कत 50 किलो कम নহয় এই তো 10 টাকা 40 টাকা जा मोजां लोगोफोर नै भिउआ ओरैबायदि मोजांखा गोजौसिम हाजोआ नै गाहायाव ओइ आनारस बेसेसिल लले हय मय खाबाय बिचासो नै ओरैबायदि मोजां गोजौसिम माबा गोजा गय बिफां गोजा नै जि मोजां हाजो गोजौआवनो माइसि मोजां मोजां भिउ थानो लुबैलायबायला सयथिबो ओरैबायदि मोजां टाइम पास করব আর কি টাইম পাস টাইমে না যায় কি করি থাকে oke coba ini ini bazar kema nih field banana sih aja খাবো নাকি banana এইটা খরচ বানাবো গ্যাসে হবে নাকি না ওই হোমমেড না খালে কই লই খাইবো কেনেকা বানাই ও খারাইতো नै इथिंजाय हाजो गोजौ गाखोलांनाय गामि जि मोजांखा ए बल खेला जाम लागছে बिराद ना गिदिंबायहाय लोगोफोर थांफिनसै इयाव आनारस थाइसे नुबोदोंमोन लांनांगौ इखौ